बर'आ जेनोब्ला आं आसि दानस'गोन। नाथाय बेखौसो आङो बुजायना होदोंमोन जे दिपेन बर'आ जेनोब्ला आंबो ससियेल मिडियाआव। साननैसो सिगाङाव एबा साननैसो सिगाङाव माने ओरैबायदि ससियेल मिडियाआव एबा दावराव जादोंमोन जे एस सुकिं बिथाङा, एस सुकिं इउटुबार बिथां आदाया माने ससियेल मिडियाआव ओंखारला एबा बिथाङा आसि दानस'ना लागोन, जेन ओरैबायदि जे बिथाङा दिपेन बर' हारिबाथाय बिथाङा एबा इउपिपिएल हारिबाथाय आङो ससियेल मिडियाआव ओंखारला एबा आङो आसिखौ दानस'ना लागोन दिपेन बर' हारिबा, बेफोरबायदि होननानै गोबांथार दावराव जादोंमोन, नङा होमबा? बे दावरावखौ लानानै ससियेल मिडियाआव एबा निउसनि गेजेरजों मोनसे बिबुंथि होदों बिथाङा जे आं मानि थाखाय दानस'नो ओंखारदोंमोन एबा मानि थाखाय आं ससियेल मिडियाआव ओंखारला, बेफोरबायदि बुंनाय रावखौ बिथाङा दाख्लै माने बिथाङा एबा निउसनि गेजेरजों एसे फोरमायनो हादों। नोंथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायलांसाय, एबा नोंथांमोना फार्स्टनिफ्राय लास्टआव लासै नायबा निस्सय मिथिगोन। स' नायलांदो बिदिब्ला। जय बर' हारिनि। बिराद मोजां नों बे रावखौ सोंनानै होबाय। बेनि थाखायनो दिनै सारा बिटिसिआवनि शपिंखौ लानानै मोनसे बिराद सोंलु ओंखारबाय थादों। सोरबाया बुंदों ससियेल मिडियाआव ओंखारा, सोरबाया बुंदों आसिखौ मानो दानस'ना लायाखै। एक्सुवेलि बेयाव आं मोनसे टपिकखौ बुंग्रोनि। जेब्ला सासे गथ'आ होनदोंमोन दिपेन बर'आ जेनोब्ला आं आसि दानस'गोन, नाथाय बेखौसो आङो बुजायना होदोंमोन जे दिपेन बर'आ जेनोब्ला आंबो ससियेल मिडियाआव ओंखारा। दा आसि दानस'दों होननाय आं बैखौ लाबोगोन होनना बुंग्रोदोंमोन। थ' बे बाथ्राया सैथो, इलेकसनाव बुंनो हायै मा राव दं? थ' आंनिख्रुइ दिनै बागे बागे नेता, आनखि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबोथ' मोनसे समाव हा राजनितिखौ आङो थेक खालामगोन होननानै बुंदोंमोन ना, राजनितिनिफ्राय आङो ओंखारगोन होनना बुंदोंमोन। थ' बेबायदिनो दिनै मानाव गेदेर जोंना हाग्रामा महिलारि समाबो मोनसे समाव गोबां सक्ति होदों, दा सक्तिफोराबोथ' जाफुंजोबाखै। आनखि बे राजनितिनि मोनसे डाइलग, बेखौ लानानै सिरियास जानो गोनां गैया। मालाबा बबेबा मोनसे पार्टिया बबेबा मोनसे पार्टि देरहालांनो थाखाय बबेबा मोनसे भाषाखौ बुंनो गोनां जायो, रावखौ बुंनो गोनां जायो। बे पलिटिकेला मोनसे गेम, जाय गेमखौ बुजिया बे बिनि बागै पलिटिक्सनि बेहा नलेजबो गैया। सावरायबाय थानाय जादों, मा बुंगोन बे समाव? नंगौ, दासिमबो आंखौ माने आंनाव बिपिएफनि गोबां नेताफोर दं, आंजों खोब रायज्लायसोयो। आरो मोनसे समाव बुंनो थाङोब्ला बिक्रम जोंहा आदाया सारा आंजों खोब मोनसे एकदम बेस्ट फ्रेन्ड बायदि, आंखौ फंबाय सना होनो। आरो मोनसे समाव जेब्ला आङो बेयाव गहपुरावहाय जोंना पन्सायत जोंना गेलेदोंमोन, बे समावनो बे बुंदोंमोन जे नोङो बिपिएफआवनो था बा बिपिएफनि जानानै नों मोनसे मोजां बेफोरबायदि अफारमोन। आं बेखौ बुंफेबाव थायैनि जाहोना थ' बेनो माखासे आंहा मिसन आरो भिजनखौ आङो नायो। हा, जाय पलिटिक्सआव मिसन आरो भिजन गैया आङो बेजों मालाबाबो थाया, हय जेननायानो जा हय देरहानायानो जा। थ' दिनै जोंनि गहपुराव जि जोङो भट होनो मोननाय अधिकार मोनथायखौ मोनबाय, नङा होमबा? थ' जोङो दिनै माखासे इउपिपिएलनि प्रमद बर'नि दैदेननाय बा दिनै माखासे एनडिएफबिनि थ' सुक्ति जाखांनायनि उनाव जोङो एसेब्लाबो जोङो गहपुर हिसाबै जों भट होनो मोनदों। नाथाय मोनसे समाव जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थ' बिटिसि हिसाबै बिटिसि सुक्तिखौ नोङो मासबाद समस्थिसिमल' लाबोखादों। थ' मासबादनि समस्थिनि समावल' बियो बिसिमखौल' मावखागोन, अलरेडि बिनि जिथु एग्रिमेन्ट सुक्तियाव जोंनि गहपुरा सोसननांगौ होननानै गैया, नंना नङा? थ' बे हिसाबै जोङो दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाया एस सफिङै पार्सनेलै मोजां मोननानै माखासे माने प्रमद बर'नि भिजन मिसन आरो बिनि माखासे जिथु जाथिनि जानो गोनां मावनो गोनांखौ आं नुहुरदों बायदि मोननानै बा जागोनखौ नुनानै आङो बेखौ सापर्ट खालामनाय जादोंमोन। आरो इउपिपिएलआ मानि थाखाय जेनदों बायदि सानो नोंथांनि बायदिब्ला? थ' इउपिपिएल जेननायनि बिसयखौथ' मानो थाखाय जेनदों होनना बुङोब्ला बेथ' मोनसे खोब गिदिर कुइसन, नंगौ बाथ्राया सैथो, सोंनो गोनांबो जानानै फैदों। दिनैनि थारिखआव बावैसो एमसिएलए आवबो जिर' जानानै थांबाय, बा नैबे एमएलए इलेकसनावबो जिर' जानानै थांबाय। थ' बेनो माखासे जोंना मानाव गेदेर प्रमद बर' सारनि माखासे जिथु रायजोजों मोनसे मा होनो सम्पर्क बा माखासे गोबां जानो गोनां सुक्ति बा माबा मोनसे खोथा होनायफ्राव इसिबां माने साक्सेसफुल जायाखै बा मावनो सुबिदा मोनाखै होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनो बुंनांगोन, मानोना प्रमद बर' सरकारा हारसिं सिंगोल मेजरिटि गभर्नमेन्ट दानो हायैखाय, बिजेपिनि माखासे आन्दाराव एलायन्सआव थानायखाय थ' माखासे सुबिदाखौ मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रा बुजिस्लाबनो हायासै। माखासे समखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारनो होबावनांगौ होननानै आं सानोमोन। जुदि समखौ मोनबावनायमोनब्ला जा नङा जथेस्थ' डेभेलपमेन्ट जादों आरो बांसिन जाबावगोन होननानै आं सानो। आरो बारग' एनडिएफबिफोरा ससियेल मिडियाआव खायफा बुंबाय थायो आरोना, बिटिआर सुक्तिखौ बिटिआर सुक्ति खालामनानै थगायबाय होननानै। एक्सुवेलि बिटिआर सुक्तिखौ खालामनानै थगायनाय होननाय सोदोबा खोब मोनसे बियो नंखाय प्रसार, बेफोरखौ साननो नाङा। माखासे बेयाव नों आं बुंब्ला जाया, बेयावहाय माखासे एनडिबिफ्रा खोब गावसोरखौनो बबे एंगेलजों थानानै, दा मोनसे खोथाखौ आं सुदै बुंसै, एनडिबिया दिनै माखासे साबेसे गदों नोंथांमोना फोथायगोन नामा? আজি बै मानाव जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकाराबो दंमोन, अब्ला जोंनि एनडिबियाबो 6 फाइभआवनो दंमोन। बै समाव जेब्ला रन्जन दैमारिया जेलाव दंमोन, थ' बै समाव बख'नो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया बहाथो दङमोन। दा बावैसोनि गेजेराव प्रमद बर' दैदेननायाव जिहेतु प्रसेसखौ खालामनानै गालांबाय, जि एसे एनै गबाय, बिथांमोना जेल सिङाव थानानै मिथिया सोर बख'दों सोर मावदों। थ' दिनै माखासे मानसिफ्रा बेखौनो मिथिया हसिया किसुमान ससियेल मिडियायाव गोबां नंखाय प्रसारो, बेखौ माने मिथिनो थाखायब्ला बिथांमोना गाव गावनो लिडारफोरजों मोनसे माने थक जनो नांगौ। आरो गोबां मानसिफ्रा बुंसोदों नोंथांखौहाय फैसानि थाखायसो बेफोर खामानिखौ मावदों होननानै, मा बुङो बे समाव? माने जिहेतु आंनि इउपिपिएलाव थानानै जिहेतु केम्पिं खालामनाय, स्किम दाननाय, अरुनदय दाननाय गासै बिथिंखौ देखायनायाव माने आंखौ फैसा जादों होनना बुंदों, नङा होमबा? थ' आं बेखौनो बुङो, फैसाया आंनि थाखाय गिदिर नङा। फैसानि थाखाय आं मालाबाबो खामानि मावा। फैसानि जुदि खामानि मावोब्ला आं माने बिपिएफआव थानानैबो आं बेखिनि खामानिखौ मावनो हायोमोन, नंगौना नङा? थ' दिनै बाथ्राया थार आरो सैथो। आं जिथु ससियेल मिडियायाव आंनि जिथु पेजाव आं गोबां माखासे स्किमफोरनि बागै आं जिथु दिन्थिदों बा खोन्थिदों, बे आंनि खुद गोसो जानानै दिन्थिनाय नङा, आंनि नंखाय फोलानाय नङा। माखासे जिथु बेफोर स्किमनि जिथु AA letter मिथिखायो, नङा होमबा? थ' बेफोर प्रुफखौ आङो अलरेडि लानानै अफिसियेलि लाबोनानैसो बे स्किमखौ दाननाय दानै मा जादों बेखौ आं अलरेडि खोन्थादों। बेयाव आंनि फैसानि जेबो खोथा फैया। फैसाया आंनि थाखाय, आं फैसानि मालाबाबो खामानि मावा आरो जेब्लासिमबो मावनाय नङा। आं जेब्लाबो जाहाथे इयुनसिम जोंनि बर' जेरै समाजाव बा बर'नि बे फिसा फिसा दला थांना थानानै माबा मोनसे मोजां मावलांनो हायोब्ला आं बेखौसो सापर्ट खालामबाय थागोन।